तो हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव बिग आपडेट नोंथांमोननि आसाम पुलिस अफिशियेल नटिफिकेशन एन्ड नोंथांमोननि रेलि पस्टपन आरो लोगोसे गोदान डेट माब्लाखो स' बिनिफ्राय एग्जाम पस्टपन जाबावगोन नामा बेनो जाबाय आसाम एपेक्स बेंकआव एग्जाम जानो गोनां बेनो जाबाय एसिस्टेन्ट पस्टआव दा गोबाव खालामा जों थांगोन अफिशियेल साइटआव बेनिफ्राय गोबां अखा हागासिनो दङ आरो लोगोसे कारेन्टबो गैया जायनि जाउनाव नोंथांमोना रिप्लाइखौ मोनाखैमोन स' बिदिब्ला जों थांगोन अफिशियेल वेबसाइट आसाम पुलिसाव बेनिफ्राय जों गासैबो नटिफिकेशन नायगोन आरो काट अफ नोंथांमोना थाबैनो आपल'ड मोनथारसिगोन बेनो जाबाय 60+ थांदों स' बिदिब्ला नोंथांमोना डिसक्रिपसनाव नाय बेसेबां थांदों एसटि हिसाबै आं बेखौ लिरना होबाय स' बिनिफ्राय बे नटिफिकेशन नायगोन 18 जुननि आपडेट बेनो जाबाय एसआइनि बागै स' लोगोफोर गोबां अखा हागासिनो दङ गासैबो गाज्रि जाबाय जेरावबो थांलाय फैलाय उसुबिदा जाबाय गासैबो लामाफ्रा बायबाय एबा दालांखौ बायनाय नोंथांमोना नुदों जानांगौ निउसफोराहाय स' बेखौ लानानै मोनसे रेफारेन्स नटिस फैबाय आसाम पुलिसनिफ्राय जे नोंथांमोननि रिलिज जानो गोनां AVUBSI थ' बिनि सायाव मोनसे लेटेस्ट आपडेट सफैदों नोंथांमोना गोबां मिन्थिखाबाय अब्लाबो मोनसे भिडिअ खालामबावबाय बेनो जाबाय आपडेट हिसाबै स' बिदिब्ला 20 जुनाव जानो गोनां रिलिया नोंथांमोननिया 27 जुनाव थांबाय आरो 21आ 28आव थांबाय 22ना थांबाय 29आवहाय 23ना थांबाय 30आवहाय बेनिफ्राय 24आव थांबाय 1 जुलाइआव आरो 25आव थांबाय 2 जुलाइआव दा आरोबाव गोबां अखा हाबावोब्ला बेबो पस्टपन जागोन मानोना कामान्डुआव गोबां खारनो हाग्राफ्रा खारनो हायाखै जेरै फिल्डआ दै थानायनि थाखाय जायनि जाउनावहाय काट अफआ खायसे थाङाखै मानोना नाम्बार खम मोननाय जादों जाहाथे फिन खनसेबाव बेबायदि जाया बेखौ बुजिनानै आसाम पुलिसा बेयाव दोनथ'बाय रिलिखौहाय दा बेखायनो नोंथांमोना प्रेक्टिस खालामदो दानिया एपेक्स बेंकआव एग्जाम जानो गोनांमोन बे पस्टपन जाखो ना माखो जों गोबां कमेन्ट्स खालामनायखौ नुनो मोन्दों बेखायनो गोदान भिडिअ लाबोबाय बेनो जाबाय नोंथांमोननि एग्जामा जागोन नोंथांमोननिया 26 जुनाव दा बेनो जाबाय एडमिट डाउनलड खालामदो 20 जुन जानाय लोगो लोगो 26 सिम एग्जामा दासिम आपडेटआव पस्टपन जाथ'वाखै नाथाय गोबां दैबाना अखा हाबाय थायोब्ला एग्जामा पस्टपन जागोन नाथाय दासिम लेटेस्ट आपडेटआव जाथ'वाखै जेब्ला पस्टपन जागोन अब्ला नोंथांमोना आपडेटखौ होगोन बेनो जाबाय आसाम एपेक्स बेंकआवहाय 100 भेकेन्सिस दंमोन एसिस्टेन्ट पस्टआव जेराव डिग्री लेभेलाव 55% थानाय दङमोन नोंथांमोना फार्स्टआव एग्जाम बेनिफ्राय सेकेन्डआवहाय पार्सनेल इन्टारभिउ पास जायोब्ला नोंथांमोना साख्रिखौ मोननाय जागोन बेनो जाबाय आसाम एपेक्स बेंकआव थ' बेनोसोमोन लेटेस्ट आपडेट आसाम पुलिसनिफ्राय एन्ड एपेक्स बेंकआव आं आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो हागोन बेनो जाबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव